Joto Kulumka, the Hambai. Tini Bisheske Tangnai Chong Marantigi, Kasha press meet Maklaika. So Joto Simano, Tin Tangnai Soiter April. Sini TTA di sini Chong Marionka. O Chong Marigo 85% boot kasungka. Abang boy yang pilano tinti prane jonogonno cimborogno ani khakfur khakchangbai Hambai Yapharkha. जों साइमानो चिनी एडिसि समय सब थयनो ब्लाइ कन्टेस्ट लाइगो जोंनो खताक लाइगो प्राय चिनी एवरी कन्स्टिट्युएन्सि गो 5 जन 6 जन कैंडिडेट दंगो आरो बेसि आं नुखा चिनी पार्टी आईपीएफटी ते बीजेपी एलायंस जोंनो गप्लायंनाय जों गाहामखौ साइमानो जनगणनि रेस्पन्स जों नुखा आबंगै आं जत्रनो बरक खाकफुरबाय खाकजांबाय चिनी आईपीएफटी बीजेपी एलायंस नो बुथ रिमानि बागै आं बलाय हामबाय मारो ताइबो बलायखे हामबाय मारो ओकेपे चिकन चाकन टुकटा किसा गथना आंखा आपने मेजर इंसिडेंट अंगलिया बरो कोनो बुलाय तगलाय सिरियास नंलिया तै बरो थैलिया आबंगै आं हायनो हाय जत्तनो लुकुरावनो खाकजा हामबाय याफारो जों साइमानो तिनी पार्टी आईपीएफटी बा बीजेपी जों मात्र 3 बছর आरो बिसिङाव 2 बছর 1 बছर ओंखाय जों करona भाइरास जों कोनो काम खालामलिया अफिस खालामलिया मात्र जों 2 बছর जों सुजुग माखा काम खालामनो बागै अ 2 बছराव जों अनेक किसु सामख्लायगा नरजो साइमानो आबो तै साना नांगिया पाब्लिक जतो साइमानो तैबो आं माने साना मसुगो जों एतदिन जों डिप्राइभ जों नगुइ फायखा आगियाव हंखाय निनि सेंट्रल गभर्नमेंट दिल्लीआव आफ्रो आरो कांग्रेस सरकार फांनाय ते बीजेपी सरकार फांनाय ते तीन त्रिपुराव हंखाय तीन हास्टेआव हंखाय सीपीएम सरकार बा जखन सरकार कोनो समयो सेंट्रल गभर्नमेंट ते स्टेट गभर्नमेंट जों एक सरकार मैया आबाद बागै जों बलाय डिप्राइभ जोंनि सारा त्रिपुरानि जनगण तमा त्रिपुरा तमा वानसा जों जत्तनो बलाय डिप्राइभ जोंबो मा सालायगो एनी पलिटिकल पार्टी सीपीएम कांग्रेस जेफोर पार्टी खायदि बरक सालायगो जे सेंट्रल जों नायकिन खाया सेंट्रल जों बंचित खायो सेंट्रल रांरि होया हायनि जों कुलायो इसबे सीपीएम रक बरक दीर्घ वर्ष खायखो 25 बছর वर्ष समयनो केंद्र नम्बराव दूसरे कक सावो आबंगै जों साइमानो चिन्तिफ्राव डेभलप होंया चिन्तिफ्रानि बरक क्वालिटी एजुकेशन मानिया जों जतनो साइमानो फियाबा जों 2018 आव बीजेपी आईपीएफटी जुट खाय जों बासागै जों 25 बছর लागातार जों अपशासन जे काराप्ट गभर्नमेंट सीपीएम जों नरै हका आबानि अबदान आईपीएफटी बीजेपी नि अबदान अजरा जों नुखा जों 1 बছর 2 बছর जों रान खायखा गभर्नमेंट बलाय गाहामखौ खायखा जों रां बाहायनो दाबा फान्डबो एभेलेबल फान्ड मानि दङ जों एकलायबे स्कुलाव मानखा प्राय 18 एकलायबे स्कुलाव साइमानो गोबां मा डेभलपमेन्ट सामङै दं आबो जों जत्तनो हामबाय मारनाय स्पेशल चिनि मोदी चिनि सरकारनो जों हामबाय मारनाय बीजेपी सरकार जोंनो ताबुद्रातै खानांगै ब हेल्प खायतमने बागै दिना आव सारामसुगो जे थांनाय इलेक्शन 6 तारिख एप्रिल आं लुखा आबो बेलाय वानामा संसा कम्युनिस्ट पार्टी सीपीएम तो कुनु नुकजागलिया फियाबा हठात नुखा जे पोलिंग बूथ नि सेंटर पोलिंग बूथ ऑफिस मात्र मथानि त्रिपुरा मथानि दङ आ जागा जत सीपीएम नेतारक आरो हाबलायो माइ चालायो हाबलायो कक सालायो इभेन स्लिप बुता स्लिप बरक मथानि होइतलांगो आपनो स्राइसले प्रमाण नखा जे त्रिपुरा मथारक सीपीएम बाय गदालजाक ताबक जों प्रमाण मानाय जे आ सीपीएम रक बरन कोनो बूथ ऑफिस करै इभेन कोनो एजेंट करै बर पुरा त्रिपुरा मथाबाय बरक गदालै थानसाके बरक सामुतां लायो अरनो प्रमाण जे चिनि जों बुबाग्रा माने चिनि प्रदत्त किशोर ब डाइरेक्टली इनडाइरेक्टली जों गोबां मा खबर मानखा ब सीपीएम रक बाय साबलाय दं लायो सीपीएम कक सालायो बनि बागै आं अफिसार संखा ओंखे बसामा खामो बनि कर्मी रकनो जे
ত্রিপুরা মাথা বরং সুযোগ তারে দি ত্রিপুরা মাথানি অফিস তা হার দি কিন্তু আরও কোনো সিপিএমনি অফিস করে আं যত গুরি নাইখা যে বুথ অফিস আরও মথানি দंगो আর জায়গায় সিপিএম রক থাং হাবলাইগै बर আরও এক সাথে বরক থানসাख्लाय বরক বুদ্রিলাইयो অবকাশে বেলে সন্দেহ কিন্তু आं साइमाखा সিপিএম রক ভাইনো आंबो गोबां खबर नाय दंगो সিপিএম रक हायनो आं खागाव बर जत मथाना बुद्रि चिनि आबो मंगै आं खागाव आं 100% कन्फिडेंट आं सियर एलाका बर साइड दं आं जत रिपोर्ट नाखा जों पाइनाय प्रायनाय बिजेपि आइपि सरकार जों मैक्सिमाम सीट नागै जों सरकार गठन खायनाय अब जों साइमानो अरन प्रमाण माखा ताबो जनगण लोक लोक साइमाखा जे बरन आसल नेचार बरन रं ताबो तुलु अंखाय फैयो आं अद्भुत नखा वानाखा बाहायख्लाय सिपिएम नि कट्टर नेता रक बरन बुथ ऑफिस करै बर पुरा मथानि ऑफिस थांगै बर तंलायो चालायो कक सालायो इज वंडरफुल स्ट्रेंज कक साव आलादा सामखाव आलादा अबायख्लाय पाब्लिक नो दुकार खंखाय पाब्लिक जवाब रनाय जों हाबाय करङै दंगो जों हाबाय गदालजाक जों जनगण गदालजाक जों अरन तंनाय अरन थैनाय जों सामखाय दंगो जों बखा बखारावै जों स्माय ताङै सामखाय दंगो जों सत्य बाय सामखाय दंगो जों कुबै बाय सामखाय दंगो सुरु कक्सनि कटकट सागै काम आलादा हांखाय बररक तुरक अबिश्वास जोंनि थांनाय ता इलेक्शन पाइके साइमानाय बरन जे नेता रक आं नुखा आं बारबानो साव बर नेता जत्तनो रिजेक्टेड लीडर कराप्ट बरन ताव बतयै गुरि दंगो चिनि बबाग्रा I was really strange आबने बय आं साव गुबै बाय सामखायदि सत्य बाय सामखायदि गोथार बाय सामखायदि आंख्लायसि आं खागो फर लंग लास्टिंग दे बागै अब हामनाय बनो आं तिनि फुल कन्फिडेंट चिनि आइपिएफटि बा बिजेपि जों सरकार गठन खायनाय चिनि अलरेडि स्टेट जों सरकार दंगो दिल्ली जों सरकार दंगो जों दाबो 3 इन्जिन होनाय ट्रिपल इन्जिन जों खायनाय बनो चिनि दफारक चिनि बररक नि तिब्रासा वानसा जत्तनो हाममारि माननाय अ 5 बছর जों सुजुग रेडि अ सुजुग 5 बছর बिहोनो जों फुनुगिरिनाय जों ताम खायख्लाया जनगण चिनि बर फेट खायनाय जनगण चिनि सामुं लुगै चिनि पारफर्म लुगै अटोमेटिकली आं खागाव विदिन 1 years जत्त बरनो जों सापर्ट खायनाय हामबाय खुलुमबाय।